हेलौ लोगोफोर, आंनि बे सोरां मिक्स चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायफैबाय। आं दिनै माइ नायनो थांगासिनो दं आरोना लोगोफोर। नै लोगोफोर, मोनफैबाय आरोना जायगायाव। नै नायनानै ला, नै बेनो आरोना लोगोफोर, मोनहांबाय एसे। माबोरै जादों कमेन्टआव हरबानो जाबाय नोंथांमोना। फिथाइया बिदि गंजोब्बाय आरोना लोगोफोर, मोनबायानो हम। जेथोनि फार्स्ट उइकआवनो हाजागोन आरोना सिबा आरोना लोगोफोर, बियो माइआ। नै बिदि जादों आरोना लोगोफोर, नायनानै ला माइखौ एसे। बेनो आरोना लोगोफोर माइनि आबादा। नोंथांमोना माबोरै नांखो माइखौ नायनानै? मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालाम। इमान थिग जायासै आरोना लोगोफोर माइआ, दैबो बारा मोननाय जायासै नालाय देग्लाय, बोथोरानो अखा गैया, ओंखायनो मेचिन डाटा होनाय जाबाय दैयाबो, ओंखायनो माने बांद्राय मान दै होनाय जायासै आरोना। जाखिनि होनांगौ बेखिनिखौ मोनाखिसैबो जानो हागौ, ओंखायनो माइआ एसे दुरबल जाबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर दहाय आं लोगोफोर नोंथांमोनखौ दहाय आं माइनि आबाद देखायबाय आरोना। एबार देखायगोन लावनि बारि नायनो थांसै आरोना। एबार एसे गोजान जायो नालाय, माइआ न' खाथियावनो दङ, ओमफ्राय आरो दा जोगोनारा बायजोआव आरोना लोगोफोर, ओंखायनो दा नायनो थांनि। नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय, देखायलांगोन नोंथांमोनखौ। आरो दिनै जोंनियावहा फांसन दं आरोना, मैया थांबाय सानसे, दिनै गेवलां आरोना लोगोफोर, दिनै गेवलां दङ, बेयाव नोंथांमोनखौबो देखायगोन। लोगोफोर नै फांसननि फ्लेगफोर आरोना, फुरा रेडि जाजोब्बाय। बिथिं जिं जिं होदो, गासैथिंबो होजोबदो, नै बिथिंबो दङ। ओमफ्राय जायगाया प्लेस आयलाय आरोना लोगोफोर, फांसननिया बिदि आरोना लोगोफोर। दिनै जागोन गेवलां दङ दिनै, मैयायो एसे पार्टिबाय आरोना लोगोफोर, 11टासिम थाबाय। मैयायो फार्स्टमोन, दिनै सेकेन्ड गेवलां आरोना लोगोफोर, दिनै जागोन। नै बेनारा आरो सिंगारा जोंनिया बेनो फैगोन आरोना। नै रुफाथि फोरबो रंजालि बैसागु खुंथाइ बड'फा लाइमोन आफाद बोरि गामिनि आरोना लोगोफोर। नै सिंगारनि नामा मुस्रि कपिल स्वर्गियारि आरोना लोगोफोर, बेनो। ओमफ्राय सोरबाफोर जुदि फांसन नायनो फैनायाव सोरबाफोर फांसन नायनो फैनायाव सोरबाफोर नै फटक लानोबा बेयाव लानो हागोन। डेक'रेसन खालामदों आरोना लोगोफोर, हरावहा लाइटिंजों मोजां नुयो आरोना। दा सानावखाय मोजां नुवाखै, मैया एसेबां मोजां नुनायमोन आरोना लोगोफोर, खिन्थु आं फैनाय जायासै आरो नालाय, दसे थांनाय जाबाय, मैयासो बानायबाय थादोंमोन, ओमफ्राय दिनै कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर। बेवहाय केमेरा थिखांनो हागोन, भिडिअ बा केमेरा थिखांजानो हागोन आरोना सोरबाफोर गोसो दंब्ला। ओमफ्राय बेयावनो फांसनाव बेयावनो पार्टिगोन। दानिया थुदो लोगोफोर, जि जायगायाव थांनो फैदों बेखौ दिन्थिनोसै आरोना। लावबारियावहाय थांसै एबार, मोनसिगोन आरोना जायगाया लोगोफोर, ओइथिंजाय हाबगोन आरोना लामाया। लोगोफोर बियो बिलाहि आरोना, न'आव जानो आन्था गायनायमोन, एसेल' न'आव जानो होनना गायनायमोन, 80 दालसो जागौमोन आरोना लोगोफोर। थेवबो बहुतानो थायबाय थायनायालाय। न'आव जानो आन्था गायनायमोन आरोना एसेल' बिलाहिया दङ नै थेवबो। ओमफ्राय जोगोनारा नै दंफांफोरा थैबाय आरोना एसे, फिथाइफोरा दं आरोना लोगोफोर। बांद्राय मान फिथाइ जायासै आरोना देग्लाय, प्रथम खेथियकमोन नालाय, ओंखायनो फिथाइफोरा मोजां थिखांनो हायासै आरोना। आरो बिफां गायनायाबो गेसेंद्राय जाबायनो बुंदों आरोना, एक्सपार्टफोरा बुंदों आरो गेसें जाबाय होननानै बिफां गायनाया, खालि फिथाइखौ खम नुयो आरोना लोगोफोर। मा खालामनो आरो बिदि आरोना लोगोफोर। फिथाइया बेखिनिया माबा आरोना लोगोफोर, मा बुङो, साकाता आरोना लावा, साकाता लावा देरा आरो बारा। ओमफ्राय अर्जुन दंमोन, अर्जुना सेवदों आरोना एसे लोगोफोर। ओमफ्राय बे साकाताया सेवाखै आरोना। ओमफ्राय आलि हिलाव दङ, बे आलि हिलावाबो सेवाखै, बेबो बेयो लकेल लाव आरोना लोगोफोर। नै नायना ला, लकेल लावा फिसा फिसा जायो, देरा बारा। मोनबाय आरोना लोगोफोर, बिदि मोनबाय। बे लकेलमोन, बे फिसायाबो लकेल। गामिनि सासे आदाया हरनाय आरोना, न'खरनि जायो आरोना। बे आदाया हरनायमोन बे फुलिखौ, जोलैखौ। बेहा माने आग्लायनायमोन नालाय गायनानै, ओंखायनो बे हरनायमोन। बेखौ गायनायाव बिदि जाबाय आरोना, बिदि जायो लकेल बे। ओमफ्राय बाखि आलि हिलाव दङ। ओमफ्राय बेयावहाय नै बेयो आलि हिलाव आरोना लोगोफोर, बियो बायनाय, बिदि देरो आरोना लोगोफोर आलि हिलावा। ओमफ्राय बेबो लकेल, बे लकेल आरोना, फिसा फिसा जायो लकेला लोगोफोर। ओमफ्राय आलि हिलावा देरो। आरो दा अर्जुनबो दं आरोना लोगोफोर। अर्जुना सेवो आरोना लोगोफोर, नै नायनानै ला, बेफोरो अर्जुन आरोना लोगोफोर, देरो आरो बिराद। माने फिथाइयालाय मोजां जायोथ' जानायालाय। नै इदि नै लोगोफोर, इदि सेवो आरोना, इदि गाथा जायो। नै नायना ला, बे सेवबाय, बे जालिया इदि सेवो, माने मोननाय बायदि सेवो माने। ओंखायनो माने अर्जुना सेवो आरोना। आलिहियाबो थाइसे थाइनै सेवो, खिन्थु अर्जुना बांसिन सेवो आरोना लोगोफोर। लोगोफोर दिनैनि ब्लगआ बेयावनो आरोना। माइ आरो जोगोनारनि आबादखौ नायनानै माबोरै नांखो नोंथांमोना? जोगोनारनिया फार्स्ट टाइम नालाय लोगोफोर, ओंखायनो देग्लाय मोजां जायासै। नेक्स्ट बारावहा मोजां सेस्था खालामसै आरोना लोगोफोर, मोजां मावनो। आरो गायनायाबो गेसेंद्राय जाबाय नामा नालाय लोगोफोर, गायनायाबो गेसेंद्राय जाबाय नालाय लोगोफोर, ओंखायनो खम जाबाय आरोना फिथाइया। बेसेबांखिनि मोननांगौ बेखिनि मोनासै आरोना, थेवबो जथेस्थ' दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर, बाय बाय।